हेल' गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। लोगोसे नोंथांमोननो आङो दिनै गोदान भिडिअ लाना फैदों। माने लकडाउननि दा क्लासफोरा बुहुत बन्द जादों। बेखायनो आङो टाइम मोननायखाय हानायमानि माखासे बर'जों रिलेटेड थानाय माखासे मेथ्स आरो इंलिसफोरखौथ' नोङो इउटुबाव एभेलेबेल मोनखायो। नोंथांमोना बेखौ इउटुबाव सार्च खालामनानै कुइसनफोरखौ नागिरबानो मोनखागोन, इंलिस मेथ्सफोरनि फोरोंनायखौ ओमफ्राय लोगोसे साइन्सफोरनि फोरोंनायखौ। बेखायनो आङो माखासे जा बुस्थु इउटुबाव गैया जेनेबा बर'नि लेखाफोर जेरै ससियेल साइन्स, लोगोसे एमआइएल, ओइचएसनि, बिएनि आरो एमएजों रिलेटेड थानाय बर' एमआइएलफोरनि स्टुडेन्टफोरनि, लोगोसे क्लास 8, 9, 10नि ससियेल साइन्स बायदिफोरखौ आं लाना फैदों। दायो जागायजेनसै, खोनासंदो। खुगा मेथाइआ माखौ बुङो एबा सुबुं मेथाइआ माखौ बुङो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। माने खोनासंबानो जाबाय खुगा मेथाइआ मा आरो जेनेबा सुबुं मेथाइआ मा। फिननाया जाहैबाय खुगा मेथाइआ जाबाय खुगा थुनलाइनि मोनसे बाहागोनो। खुगा थुनलाइनि मोनसे बाहागो जाहैदों खुगा मेथाइआ। खुगा मेथाइखौ सुबुं मेथाइ एबा नौनोगोरनि मेथाइ बुंनाय जायोनो। सुबुं मेथाइखौ मा होनो? नौनोगोरनि मेथाइबो बुंनाय जायोनो। खुगा मेथाइखौ आरोना सुबुं मेथाइ एबा नौनोगोरनि मेथाइबो बुंनाय जायो। गोदो गोदाय आबै आबौमोननि समनिफ्रायनो सुबुंनि खुगाजों खुगा सोलिनानै फैनाय मेथाइ एबा सल'फोरखौनो खुगा मेथाइ एबा सुबुं मेथाइ बा फक सं बुंनाय जायोनो। खुगा मेथाइआ माखौ बुंनाय जायोनो? गोदो गोदाय आबै आबौमोननि समनिफ्रायनो सुबुंनि आरो जों मानसिनि खुगाजों खुगा सोलिनानै फैनाय आरो लिरनाय गैया दे बे समाव। खुगाजों खुगा माने बैनिफ्राय बै खोनानानै खनबोनाय आरो बैफोरनो मा होनो? खुगा मेथाइ होननानै बुङोनो। जायफोर जेनेबा लिरनाय आखर गैयामोन आरो बैफोरखौनो खुगा मेथाइ होनना बुंनाय जायो। खुगा मेथाइ एबा सुबुं मेथाइफोरनि गेजेरजों बर'फोरनि समाजारि, हारिमुवारि, रांखान्थियारि बायदि बायदिनि सावगारिफोरा रोखायै बेरखाङोनो। नाथाय बर'फोरा बै समाव गोदो गोदाय मा होनो? जोंनि समाजखौ लानानै, रांखान्थियारि बिथिंखौ लानानै, हारिमुवारि बिथिंखौ लानानै, धोरोमारि बायदि बायदिफोरखौ माने सावगारि एरखांनानै मा होनो? गानखौ बानायोमोन जाहैदों खुगा मेथाइआ दै। बेखौनो मा होनो? बेखायनो सुबुं मेथाइजों एबा खुगा मेथाइजों मा बेरखाङोमोननो? बर'फोरनि समाजारि, हारिमुवारि, रांखान्थियारि बायदि बायदिनि सावगारिफोरानो रोखायै नुजायोमोन जाहैदों। आसा लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानो। नोंथाङा दसेबाबो बुजिना लादो आरो खुगा मेथाइआ माखौ बुङो बा सुबुं मेथाइआ माखौ बुङो बेखिनिखौ बुजिनानै नोंथाङा नोंथांनि खाथायाव लिरनानै लाबानो जाबाय एबा बुजिनानै थाबानो जाबाय। आदसा, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन। दा बेखिनियानो। बाय बाय।